हेलौ लोगोफोर, आं दिनै सुइट सेल्फि एपनि सोमोन्दै बुंनो नागिरदों। नोंथांमोना नायलांदो भिडिअखौ जोबजासिम। सुइट सेल्फियाव माने फट' एबा भिडिअ बानायब्ला जोबोद मोजां नुयो, समायना नुयो। नोंथांमोनाबो नायनो हागोन। गोबां मानसियानो सुइट सेल्फि एपखौ बाहायो, अब्लाबो माखासे बिथांमोना बाहायफेरै दं दासिमबो आरो मोनथियै मानसिबो थायो। जायफोर बिथांमोना दासिमबो बाहायफेराखै बिथांमोना बे सुइट सेल्फि एपजों फट' खेबनानै नायनो हागोन। जोबोद मोजां नुयो। आंबो ट्राइ खालामनानै नायखांबाय। नंगौ लोगोफोर, सुइट सेल्फि एपआव जोबोद मोजां नुमारो। सुइट सेल्फि एपखौ हिन्जाव मानसिफोरा बांसिन बाहायो, मानोना बेखौ मोजां नुयो सुइट सेल्फिजों। बेनि थाखायनो मानसिफोरा बे मोनसे सुइट सेल्फि एपखौ बाहायो। गोबां मानसिफ्रानो आइजोफोरा, जाहाथे जायफोर बिथांमोना बाहायफेराखै बिथांमोना बे सुइट सेल्फि एपखौ बाहायनो हागोन। भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय बयनिसिमबो गुरै खावलायनाय थाबाय। लोगोफोर, आं दा भिडिअखौ जागायनोसै। फार्स्टआव मा खालामनांगोन, सुइट सेल्फि एपखौ जोङो प्ले स्ट'राव थांनानै डाउनलड खालामनानै लाग्रोनांगोन। आं दा प्ले स्ट'राव क्लिक खालामबाय, बेनिफ्रायनो आं डाउनलड खालामखाबाय, बेनिखायनो बिदि जाखांबाय। आं दा सुइट सेल्फियाव सेरायनोसै। नोंथांमोनहा बे सुइट सेल्फिखौ डाउनलड खालामाखैब्ला बे प्ले स्ट'रनिफ्रायनो डाउनलड खालामनानै ला। आं दा नै सुइट सेल्फियाव क्लिक खालामबाय लोगोफोर। नै हम पेजाव बेबायदि जाखांबाय। एडिट दं, फट' बुट दं, कलेज दं, पपुलार दं, एपेक्स दं, स्लाइड श' दं। माने बेहाय एपेक्सफोर नांगौबा नोङो बेहाय एपेक्सनि सिङाव थांनांगोन आरो स्लाइड श' नों भिडिअ बानाय माने बेखौ सेरनांगोन। आरो एडिटआव नों बेनि एडिटनि सिङाव थांनानै एडिट खालामनो हागोन आरो। ओमफ्राय नैबे केमेरा दं, केमेरायाव थांनानै नोङो गाव केपचार खालामनानै लानो हागोन आरो माबायदि नुयो नायनो हागोन। आं ट्राइ खालामनानै नायखांबाय, जोबोद समायना नुयो। नंगौ लोगोफोर, थगायाखै, 100% रियेल। नोंथांमोनहाबो ट्राइ खालामनानै नायदो। आं दा भिडिअखौ केपचार खालामनायला आङो, फट'खौ खेबनायला आङो। नोंथांमोनहा बेनि सिङाव सेरनानै केमेरा सेम्पल होनाय दं, बे केमेरा सेम्पलनि सिङाव सेरनानै नोंथांमोनहा भिडिअखौ बानायनानै नायनो हागोन। भिडिअखौ मोजां मोनोब्ला नोंथांमोना अन्नानै साबस्क्राइब, लाइक, शेयार, कमेन्ट खालाम। थेंक इउ स' माच।